साबसिङाव इंलिस गिदिरखौनो होथारदों सिबा नै Hello each and everyone, welcome back to my another video. लोगोफोर नै दिनै अन्थाइसो खननो फैदों नोंबो थिखोनो हागोन आरो अन्थाइ थिखोग्राफ्रा नै उपाय गैया दिनै अन्थाइ थिखोनो फैनांबाय आरो ना गोरोन्थिखौन माब्लाबा हाजिरा मावनांगौ जायो एखेबोला सिगांनिखौ ट्रेक्टरखौ सिया थेख्लाख्ला नै बेबो फैबावदोंसो नुवाखै हागोन दां माथांनो लागाव उनाव थाना लाना गोरोन्थि जाबाय हनै हाद्रि खामलांजोब्बाय जोंना दासो मोनफैदों जायगायाव एबार होनोसै थिखोनायाव अन्थाइ नों हागोन जानो देलाय थाइसे थिखोनानै दिन्थिलायलाय ओइ लागाव बेखौ नोङो हानो दा दे हो बिदिखौसो लानांगौ बिदिखौ अन्थाइ थिखोग्राफ्रा फैबाय आरोना नै देन्जार बुरजा उपाय गैया गैजारोङि नालाय एसे हाजिरा मावनांगौ जायो अन्थाइ थिखोनो फैदों नै बेथांनां माबा फिसा माथो आरो हायाबाबो नै एफा गिदिर गिदिर अन्थाइखौ थिखोबावदों बाब एसे थिखोनांसिगोन आरो उपाय गैया खस्थ' खालामनांसिगोन लागाव बोलो हो गिदिरथार माथो होगासिनो थार नै उपाय गैया बिदि थिखोफैयाबाबो मालाबा थिखोफैनांगौबो जायो देन्जार खस्थ' आरोना गोलोमलायबाय नै दसेयावनो ओरैबायदि देन्जार गिलिर गिलिर अन्थाइ थिखोदों माने ओरैबायदि गिलिर गिलिर नै आसोल हो बोलो हो थिखोब्रा डाइरेक्ट दफां थिखां थिखोखा डाइरेक्ट खनसेनो हा रोगानासो होदों थिखोआ एक्सपार्ट आरोना बे थिखोनायाव देन्जार रोगायो बे मावदों नै बे मावदों मावाखै जाबाय गिदिरखौनो होथारदों सिबा नै मा जाखो माबा गाग्रांगासिनो भिटामिन सि जाबाय जोंना जाबाय ओइथिं गंसे नै जाबाय एबार जोंहा नै फैबाय आरोना ओंखारबोबाय एबार थांनोसै हागौबायानो माथो गोजौआव हागौबायानो लामायानो देन्जार गाज्रि नै गाखोजाया गोजौ अन्थाइ दङ नालाय दा लामा मोजां मोनबासो गाखोनोसै आरोना नै बाथामनो बारखोबाय जोंहा नै थाबायबोगासिनो ओइथिं हाद्रि जानांबाय माखासेयाव नै ड्राइभारा गोदानसो खिन्थु थिंख्लां दङ थिंख्लां नै हागोन आरोलै मानसिफोर जायनो मैनो जालाङोना ओंखायनो गैला खोमा बेवहाय जोंहा नै थेख्ला बसजों आंजों लामा मोनबाय आरोना एबार नै फैबाय जोङो लामा मोजां मोनबाय एबार होलांसै आरोना नै फुरा हाजो सिङावसो फैखादों माने नै अन्थाइयाव सायावसोलै नै अन्थाइ सायाव फुरा माने बिराद खस्थ'
ना लोगो फैबाय जोङो एबार फैबाय ससे माने हाजिरा होनदोंमोन नालाय हाजिरा नङा आरोना जोङो रायजोनिसो फैदों आरोना रायजोनि कालभार लगायनो नागिरदों दा देखायगासिनो आङो रायजोनि कालभार लगायनो थाखायसो लांफैदों आरोना आरो हाजिरा होननाया ओरैनोसो होनदों आरोना आङो माने जमा जमायै थांनानै ओरैनो टाइम पास होदों आरोना दा देखायहैगोन आङो रायजोनिसो लांफैदों माने लांगासिनो दायो थांसै आरोना नै जमा गंसे फैगासिनो मोनफैयाखै दाबो नै बेयावनो आरोना रायजोनि खामानिसो मावदों जोङो माने नै रायजोनिसो खामानि मावदों आरोना Inggris aja. Inggris nih kan. नै बेखौनो बानायदोंमोन नै जाबाय एबार ओरै हा खोबावनांगौ दङ एसेबाव नै बेयाव हा खोबानो जाबाय आरोना नै खाबाय जाबाय माने दैया दैलांबा देरो नालाय ओंखायनो बेखौ बानायदोंमोन आरो रिपेयारिं जाबाय जोब्बाय थांसै आरोना लोगोफोर बेखिनियाव दोनथ'नोसै अल बाय बाय